udalguri बर' साहित्य सभानिफ्राय बरायगोन दा बेनिखायनो udalguri जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय बरायखांनानै जाहाथे ओंखारलाङो आङो बेखौ खावलायबाय जाहाथे बयबो मानखौ बावखांनायनि उनाव गावनि जिरायनायाव जिरायहैफिनो मासिखौ लाहैफिनो बेखौ खावलायबाय आरो स्टेज जोङो बयखौबो लिंहरखागोन जोङो बेनिखायनो होंगो दोंगो खालामनो नाङा बर' आर्टिस्ट बयखौबो जाहाथे होंगो दोंगो खालामनो ओंखारनो थाखाय खावलायदों जोंनि दख'ना आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौबो जाहाथे गाहायाव थाङो आरो बांद्राय फट' लानो नाङा फट'खौल' আহিপালে आदरनि জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিলোঁ আছো ইয়াৰ পিছত আমাৰ AGYCP udalguri ডিস্ট্রিক্ট AGYCP আছে udalguri ডিস্ট্রিক্ট আশু আছে তেখেতসকলক আহিপালে আদৰণি জনাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ मान बावखांनाय नोंथांमोनखौ गाहायाव ओंखारलांफिननो थाखाय खावलायबाय स्टेजआव बारा मानसि जानायनि थाखाय नायनो असुबिदा Bormon Mandai Student Organization General Secretary Sanggaro mereka tuh mau ada di dalam program ini Santali Student Union Prize yang mau udalguri district ada di dalam program mau polisi udalguri College Student Union Prize ada di zona program polisi udalguri College Students Union Mudah ignore benda. Ini. Bono begini apa? Bio Deputy Inspector of the School udalguri